जोङो गुबुननि राव सोदेरनाय आरो माखासे बाहायथावै रावफोरखौ सोनाय जायो। बेनि सायाव नोंथाङा सासे समाजनि दैदेनगिरि हिसाबै बे सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायगोन? दा आंनि खावलायनाया बेनो, जोङो सोदोबफोरखौ रोखा खालामनायाथ' बे थानांगौ आरो जोंनिनो माखासे मोजां मोजां जेराव सोदोब थाखायोबा बे सोदोबफोरखौ जों बाहायनांगौ आरो एंगारनो हाथारि जाहोनाव गुबुन रावनि गेजेरजों बाथ्राफोरखौ फोरमायनो गोनां जायोबा बा जोङो ओंथिखौ फोरमायनो गोनां जायोबा एंगारनो हायै जाहोनाव जों बे बाहायनांगौ। नाथाय नाङै गोनांथि नङै समावहाय जों जोंनिखौ रासिनै नोजोर होनानै बाहायनो नाजानांगौ। बे आंनि खावलायनाय थागोन। सावथुन दिहुनगिरियानो जा, जायफ्रा सावथुन लिरो बिथांमोनखौ आंनि खावलायनाय बे थागोन आरो जायफोर जोंनि खौरांगिरिफोरखौबो आङो बुंबोबाय थादों। अनजिमा साननायनि बाथ्राफ्राबो जोंना बिदिनो गुबुननिखौनो बांद्राय बाहायनायखौ नुबोबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर, माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि। राजखान्थि दैदेनगिरिफोर बाहायनायखौ नुबोबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर, माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि। राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो बर' थुनलाइ आफादावबो गोबां दैदेनगिरिफोरखौ हारसानि अनजिमा साननायखौ बांद्राय बुंनाय खोनानो मोनो। हारसा सोदोब बाहायनाया बांद्राय फैनो नागिरो। दा बेखौ एसे हमथा खालामनानै गावनिखौ बाहायोबा बे मोनसे मोजां जोंनि थाखाय बिदिन्थि जागोन होनना आं सानो आरोखि। दा आंनि खावलायनाया बे थागोन आरो सावथुना जेब्ला मोनसे सम फोसावहैजागोन बे समावहाय जोंनि नायगिरिफ्रा थारैनो नायगोन आरो जेराव दिहुनगिरि बा जाय बिथांनि गेजेरजोंहाय दिनै हांमा सावथुना दिनैनिफ्राय जागायजेननानै मोनसे सम दिहुनहैजागोन बा फोसावहैजागोन। बे बिथां सनि बर' बियो गावनो सासे आफादनि गुवाहाटि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिखा। बिथांनि बे सावथुना मोनफ्रोमबो जोंनि बिटिसिनि बाहेरा बा बिटिसिआवबो बियो आजावजागोन होनना फोथायनाय दङ आरो ओंखायनो नायगोन रायजो राजाफ्रा, नायनांगौ आं खावलायगोन। मानोना सावथुननिफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथिनो मोननाय जायो। आखल दानायनि बाथ्रायानो जा बा सोरनिबा जिउ जारिमिनावहाय जि मोनसे हेंथाफोर फैयो बा जोंनि थांनानै थानायावहाय जों बोरै जुजिनांगौ बेफोर बाथ्राफ्राबो बेरखांगोन आरो मोजां माखासे सोरजिलु जोंनि बे फिल्म बा सावथुननि गेजेरनिफ्राय जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो।